दा उदालगुरि मिनि सेक्रेटारियेट जानायाथ' जोबोद मोजाङानो बाथ्रा जिहेतु जोंनि गोबां रायजो राजाफ्रा गासै खामानिखौ क'क्राझाराव थांनो गोनां जायो दा बेयाव मिनि सेक्रेटारियेट जायोब्ला हयथ' गोबां खामानि फिसा फिला खामानिखौ बेयावनो फोजोबनो हानाय बिदि जाहैगोन बे दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारिसानि दैदेननाय बिपिएफ सरकारा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मिनि सेक्रेटारि लुनायनि बाथ्रा होदोंमोन आरो बे बाथ्रा होनायखौ लानानै जोंहा इउपिपिनि बारग' डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा मा फोरमायखो मिनि सेक्रेटारि लुनायनि सायाव लोगोसे गोबां बाथ्रा बुंदों जोंहा गबिन्द बसुमतारी सारा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय गिलु बालु जोंहा हाग्रामा महिलारिसानि हेंथायै बिरुदियै गबिन्द बसुमतारी सारा मा बुंदों आरो लोगोसे मिनि सेक्रेटारि लुनायनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायदों बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो लोगोसे खोनासंग्रो बे बिथिंनिफ्राय नायबा मिनि सेक्रेटारियेट बानायनाया थिगानो जादों खिन्थु मोनसे बिथिंखौ माबानो हायो जे मिनि सेक्रेटारियेट बानायब्लाबो बिभिन्न स्किमफोरखौ लानानै उदालगुरि बा उदालगुरिनि सानजाहा जेसेबां सुबुंफोर दं बिथांमोनखौ लास्टआव क'क्राझार थांखानांगोन बेनिखायनो जोंहा खामानि डाबलसो जागोन बुंनो थांब्ला खनसेनो क'क्राझाराव थांखानाय जोबनाय बे खामानिखौ जों उदालगुरि माखासे मावनांगोन आरो बिनिफ्राय क'क्राझाराव थांनांगोन बे जोंहा हयथ' अफिसियेल किसुमान खरसफ्रा एसे बांगोन बिनि उपर आरो गुबुन मोनसे जेंनाखौ जों नुहुरबावदों बेनो जाबाय जोंहा दा एक्जिस्टिं जितु सेक्रेटारियेट बेवहायनो डिपार्टमेन्टेल जायफोर सेक्रेटारि थायो सेक्रेटारि दैदेननो हानाय अफिसार जोंहा खुब खम सासे सेक्रेटारिनो मोनथाम मोनब्रै डिपार्टमेन्ट सालायनो गोनां जादों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि स्टाफ थोजासे स्टाफ हरा बेखौ गोजौ थाखोनि जिखिनि माबा ब्युरोक्रेट खारन बेखौ जों एपइन्टमेन्ट होनो हाया काउन्सिला होनो हाया बेखौ आसाम सरकारसो होनो गोनां जायो आसाम सरकारा होनाय जिथु माबा स्टाफ बेखौ जोंनो जेसेबां नांगौ बेसेबांखिनि हरजोबनो हाया हरजोबनो बिथांमोना गोसोबो खालामा दा बिदि सोरनिबा मेनेज सेक्रेटारियेट खुङोब्ला बेयाव बानायोब्ला बेहाय स्टाफनि आरो बांसिन क्राइसिस जागोन एक्जिस्टिं सेक्रेटारियेटआवनो जोंहा स्टाफ मोनैनि थाखाय सासे सेक्रेटारियानो मोनब्रै मोनबा बिफान सालायनो गोनां जादों आरो नैबावहाय मिनि सेक्रेटारि बानायबावबा बेहा आरो सेक्रेटारि थानाय नङा बे अफिसार मोननाय नङा बेबायदि मोनसे जेंना जोंहा जागोन स्टाफनि क्राइसिस जागोन ओमफ्राय जोंहा खामानिया डाबल जागोन उदालगुरियाव माखासे मावबाय आरो क'क्राझार लांदों खिन्थु जों जायखौ खनसेनो क'क्राझार लांनानै फोजोबनो हायोमोन बेबायदि मोनसे जेंना जागोन माथो जोंहा थांलाय फैलाय खरसा एसे खम जागोन बेल'सो माबाया दा जों बेवहाय सेक्रेटारि जानो जोंहा हेंथा होनो गोनां बेबायदि बारा गैयामोन खिन्थु जेंना बेबायदि जानो हागौ बेखौ जास्ट आं पार्सनेल जितु एक्सपिरियेन्स थांनाय 5 बोसोरनि बिनिफ्राय बेखौ बुंदों आरो बेबायदि जेंना जाहैनो हागौ दा स्टेट गभर्नमेन्टखौ गनायहोनानै जुदि पर्याप्त परिमाननि स्टाफ लाबोनो हायो अब्लाथ' थिगानो दं खिन्थु लाबोनो हागोन ना हाया खारन दानो हराखै दा जिखिनि नांगौ बेखौनो जोंनो हराखै बेखौ इन फिउचारसो आरो बांसिन हरगोन बेखौ जों बारा आसा खालामनो हाया दानि माबायाव दानि सिटुवेसनाव दा बेनिफ्राय जोंहा नैबे सेक्रेटारियेट लुनो थाखाय जिखिनि जायगानि बाथ्रा बिथांमोना सावरायदों बेयो एसे साननो गोनां जानानै फैदों बिथांमोना नैबे साबकाटियाव थानाय सेरिकालचार बे जायगाखौबो लानो नागिरदों लोगोसे सेरिकालचारजों सिथाबनानै थानाय एनडिएफबिनि जितु केम्पमोन दा जायखौ बिडिएफ केम्प हिसाबै बिडिएफ अफिस हिसाबै बाहायनाय जादों जेरावहाय मोनसे भकेसनेल ट्रेनिं सेन्टार दङ जाय सेन्टारखौ काजिरङा इउनिभार्सिटिनि आन्दाराव सालायनाय जादों आरो बे काजिरङा इउनिभार्सिटिया इतिमধ্যে उरिष्याव थानाय कलिंग इन्स्टिटिउट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजिजों लिंक आप जानानै दं आरो बेवहाय इतिमধ্যে जोंहा मोनसे बिल्डिं ग्रान्ट बिथांमोननिफ्राय हरनायनि खोथाखौ होबाय आरो बे थाबैनो जाफुंगोन ओमफ्राय जोंहा दाहालागै नैबे एक्जिस्टिं सिटुएसन बेवहाय 200 बांसिन स्टुडेन्टफोर ट्रेनिं लागासिनो दं आरो सिगांनि बेट्स जायफोर ट्रेनिं लाखांबाय बिथांमोननि गोबाङानो साकरिबो मोनबाय बिभिन्न जायगायाव नैबे दा जितु जागिरदआव टाटा कम्पानिनि जि माबा जादों मामोन सेमि कन्डाक्टरनि जितु फेक्ट्रि बानायनो नागिरदों बेवहायबो जोंहा गोबाङानो नैबेनिफ्राय पास जानायफ्रा साकरि मोनबायानो दा बिदि मोजां इनस्टिटिउसन सोलिबाय थादों खिन्थु नैबे हाखौनो दिनै बिथांमोना बे सेरिकालचारनि खावसे आरो नैबे
BDF केम्पास बेखौ बिनि खावसेखौ बिथांमोना लानो नागिरदों दा इटिमेटि BDF केम्पासनि नामाव 15 बिघा एलटमेन्ट जाखाबाय एक्सुवेलि जों 30 बिघा बिदोंमोन जोंनि BDFनि अथरिटिया माथो मानिफ्राय लेन्ड अथरिटिनिफ्राय माथो 15 बिघाखौ होदों बाखिखिनिखौ खामानि मावबाय था उनाव एक्सटेन्ड खालामनो हागोन होननानै बिथांमोना एसुरेन्स होदों दा बे जायगाखौ बिथांमोना चयस खालामदों ओमफ्राय जों बेखौनो बुंदों जे जिहेतु गोबां सरकारि हाफोर दं बेयाव लांनांगौ आरो जोंहा जितु सेरिकालचार बेयो जोंनि BTCनि बिथोराव मस्ट प्रडाक्टिभ मोनसे सेरिकालचार सेन्टार बेनिफ्राय जोंनि बर' राभा आइजोफोर जायफ्रा सि दाग्रा बे आइजोफ्रा बेखौ इन्दिनि माबा मोनलाङो एम्फौनि माबा मोनलाङो बिदै लाङो सिड्स लाङो बेनिफ्राय एम्फौ फिसिनो थाखाय इन्दि बायदिसिना गायनोबो खरस हरो बेनिफ्राय ट्रेनिं होयो लोगोसे एम्फौ फिसिग्रा न' लुनो थाखायबो फाइनान्स खालामो आरो फिसिनानै जिखिनि फिथोब बेखौबो बिथांमोना बायो दा जोंनि आइजोफ्रा सि दाग्रा आइजोफ्रा बेनि गेजेरजों बेखौ गामियारि ओनसोलाव इक'नमिकेलि मोनसे सर्स हिसाबै मोनबाय थादों आरो बे मैया दाखालि गायसनजानाय गोदान अनुस्थाना बे बहुत पुराना अनुस्थान जों हाइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो बे अनुस्थाना दंबाय थायो खिन्थु बै समाव खोब बारा प्रडाक्टिभ जायाखै थांनाय 10-15 बोसोराव बे माबाया नैबे सेन्टारा जथेस्थ' प्रडाक्टिभ जादों आरो बेनिफ्राय गोबां आइजोफ्रा लाब जादों दा बेबायदि अनुस्थानखौ बिथांमोना बोखारनो नाजायालासेनो बेखौ फोथांना लाखिनानै आरो BDF केम्पखौबो जेबो हेरफेर खालामालासे जिखिनि इनस्टिटिउसन सोलिदों बेखौ फोथांना लाखिनानै जिखिनि माबा दं बाहेराव बे ओनसोलनि बाहेराव जिखिनि जायगा दं हा दं इटिमेटेड जोंनि बे BDF केम्पनि आन्दाराव जिखिनि हा दं बेखौ बाद होनानैबो जोंहा 25 बिघा हा दंखौ बाहेराव बेवहाय बिथांमोना मात्र 30 बिघासो हा नांगौ होनना बुंदों 30 बिघा हा नांगौबाथ' जोंनि बे BDF केम्पनि जिखिनि एक्सेस जों फेन्सिं होदोंबाबो किसु एक्सेस जों हगारनो हानाय अबस्था दं 4 बिघा बा 5 बिघा हतानो 30 बिघा जों हगारनो हायो आरो अब्ला हले नैबे सेरिकालचारखौ टाच खालामालासेनो जेबो लरसर खालामालासेनो ओमफ्राय नैबे BDF केम्पनि एसे पार्ट बिथांमोना लानानै खोला पार्टआव बिथांमोना BDF केम्प बानायनो हायो इटिमेटे दिनै मानगेटेड BTCनि डेपुटि चिफ बेनिफ्राय स्पिकार बिथांमोनखौ लोगो हमनानै एसे सावरायनो आनअफिसियेलि सावरायनाय जादोंमोन बिथांमोना एसुरेन्स होदों जे बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे मिला मिसानि गेजेरजों बे डिसिसनखौ लानाय जागोन अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा बारग' डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा मिनि सेक्रेटारि लुनायनि सायाव मा फोरमायखो आरो मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नुबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिनो हायैखौ बुजिनो हानाय बायदि अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब